खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। 1 नाम्बाराव दङ। बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मैया थांनाय मागो दाननि 1 अक्ट'खालि क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय नादांगारि हाजोआव नाज्रां बोराइ आरो नाज्रां बुरै मन्दिराव नुजाथि होयो। बे मन्दिराव बोर लाखांनायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरजों दान्दिसे मोगा-मोगि सावरायलायो। बे सावरायलायखांनायनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुङो दि फैगौ आसाम बिधान सभानि उनाव आं बांसिनै रायजोफोरनि गेजेरावनो थागोन। बे समाव बिटिसिनि मावख'आव माखासे बेले-बेजे थानाय खामानिफोरखौ बोस्रांनो गोनां माखासे खामानिफोर दं। बेफोरखौ फोजोबस्रांनायनि उनावनो आं अरायबो दैदेनगिरि महरै नङा, रायजोनि थाखाय सोरनिबा बिदा सोरनिबा फंबाय महरै नुजाथिबाय थागोन होननानै मानगोनां बिथाङा रायजो-राजाफोरनि सिगाङाव बुंथिलाङो। नैथियाव, दिनै 16 अक्ट', दिनैनिफ्राय रायजो नाङै जागायगोन कभिडनि भेक्सिन होनाया। गिबि खोलोबआव कर'ना दावहारुफोरखौ भेक्सिन होनाय जागोन। कर'ना भेक्सिननि सोमोन्दै जनता भवनाव खौरां मेल खुंफुंलांनायाव बाहागो लायो देहा सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसामाव गासै मोन 59 मिरुआव बे भेक्सिनखौ होनाय जागोन। बिनि अनगायैबो हादरनि गासै मोन 3600 मिरुआव भेक्सिन होनाय हाबाफारि लानाय जागोन। बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव कभिड भेक्सिननि गोनांथिया थागोन आरो इन्टारनेशनेल फ्लाइट खुलिनाय जायोब्ला फिन कभिड गोसारनाया बांनो हागौ होननानै बुंथियो सावस्रि मन्थ्रि बिथाङा। लोगोसे कमिउनिटि लेभेलाव कभिडआ गोबाव समसिम थागोन होननानैबो फोरमायो। सोनाबनि हादोरफोराव दासिमबो कभिडनि अनजिमाया बांगासिनो आरो कभिडआ फिन गोसारनाय नङा होननानैबो बुंनो हाया होननाबो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिलाङो। थामथियाव, चिरांनि खासिकत्रा गामिनि रायजोनां जोलुर काबादि आरो माराथन गेलेगिरि रैसुमै बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दंमोन। नखराव थोजासे रां गैयैलाय मोजां फाहामसालियाव मोजां फाहामथाय होनो हायाखैमोन। दुखुनि बाथ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों गोसारदोंमोन आरो रायजोफोरनियाव रां अनसुंथाइ बिनांनो गोनां जादोंमोन गोरिब नखरनि रैसुमै बसुमतारि बिनानावा। बे खौरांखौ मोननानै दानि बिटिआरनि गोदान गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मिन्थिहैनानै दुखुथिया रैसुमै बसुमतारिनि नखराव फैनानै खौरां लाफैयो आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिनानाव रैसुमैनि गासै देहा फाहामथायनि बिबानखौ लायो। लोगोसे गुवाहाटीनि GNRC फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन होनना बुंथिलाङो आरो बिथाङा बुंबावोदि थारैनो बे जाथाया जोबोद दुखुनांथाव थासारि। उन्दै गथ' फुटबल गेलेगिरिमोन आरो दायो बेराम जानानै गोग्लैनानै दङ। बिफायाबो आथिङाव रड सोनानैसो दङ अपारेसन जानानै। बेयो जोबोद दुखुनांथाव थासारि। बेखौ खोनानानै जों दिनै खौरां लानो फैदों आरो बे खुदियाखौ हस्पिटालाव थिसननायनि थांखि लादों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिलाङो। ब्रैथियाव, बोहैथि दाननि 23 अक्ट'खालि आसामनि मख'जाथाव जारिमिनारि जेरेङा फोथाराव भारतनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिआ फैगोन। बे रादाबखौ रायजो सभानि MP कामाख्या प्रसाद तासेया जायगानि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसेनो जाति माति बेटि रैखाथि होनाय स्ल'गानजों आसामाव सोरखार सालायनाय बिजेपि सोरखारा थांनाय 4.25 बोसोराव आसामनि हा गैजायै 1 लाख सुबुंनो हानि मोनथाय होनाय जाबाय होननानैबो बुंथिदों। रायजोनि बिजेपि सोरखारा आरोबाव नैथि खोलोबआव 1 लाख हा गैजायै थागिबिफोरनो फिन हानि मोनथाय होनायनि गासैबो खामानिफोरा थियारि जाबाय होननानैबो बुंदों। भारतनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बे हा गैजायै थागिबि सुबुंफोरनो हानि मोनथाय होजेननाय बे गिदिर बिथांखिनि बेखेवजेननाय हाबाफारिखौ मावफुंगोन होनना बुंथिबावदों। बाथियाव, मैया थांनाय 15 अक्ट'आव जौ फेनानै थानाय सासे बारग' रौनियाया गावनि गारिजों सासे सुबुंखौ सौदावना होयो, जायनि जाउनाव बे सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। बिनि उनाव रौनियाया जिउ गोमानाय सुबुंनि गोथै सह'खौ फाफ्लियाव लानानै 2 किल'मिटार थाबायनानै पुलिस थानासिम लाङो। बे जाथाया छत्तीसगढ़नि बलरामपुर जिल्लायाव जादों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। दथियाव, नाग्रिजुलि बियाबनि बिजेपिनिफ्राय देरहासार जालांनो हानाय एबा आथिखालनि GM धर्म नारायण दासआ बगामाथि नायगिदिंहैदों होनना मिन्थिनो मोनदों। स्निथियाव,
फुन्दिमारि गामिनि रायजो राजाफोरा खौसेयै ओंखारनानै दान मोनसेयाव गावसिनि गामि ओनसोल लामाफोरखौ साफ सिखोनै फोसाबनाय हाबाफारि लाबाय थायो होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 8थियाव चिरांनि बिजनी सुबाइजार नेहरू हाथाइसालिनि खाथियाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा गावनि फिसाजों समान सासे उन्दै गथ'खौ लामायाव थाबायनो हायैखौ नुनानै गोसोआव जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। मख'जाथावदि सुबाइजारनिफ्राय बिजनी फारसे थांबाय थानाय समाव लामायाव लोगो मोननाय सासे देहायारि बेंगुरा गथ'सानि देहायारि हालोदनि बागै खौरां लानायजों लोगोसे अनसुंथाइ होदों होनना मिथिनो मोननाय जादों। 9थियाव देग्लायनि फैगौ 26 जानुवारि बा सुबुंखुंथाइ सान फालिनाय हाबाफारियाव सुबुंनाङै कभिड-19खौ नोजोर होनानै देग्लायनि बे बोसोरनि सुबुंखुंथाइ सान फालिनाय हाबाफारियाव रावबो गुबुन हादरनि दैदेनगिरिफोरा आलासि महरै थानाय नङा होनना मिथिनो मोनदों। 10थियाव इन्ड'नेसियायाव बांग्रिं मावनायजों दासिमाव गासै सा 35 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां सुबुङानो गाज्रियै जोखोम जानो गोनां जाबाय होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 11थियाव गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 28थि बोसोरसालिया जथुम्माया गसाइगाव दख'रानि सिङाव थानाय दावागुरि गामियाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जानानै थाङो। बे जाथायनि गेजेरजों गोजाम आफादनि आफादगिरि महरै बिसक्ति मोसाहारि आरो गाहाय नेहाथारि सोमदोन बसुमतारी बिथांमोनखौ 2 बोसोरनि थाखाय सायख'फिनो। बे जथुम्मानि गेजेरजों गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' रायजो राजानि थाखै बर'खौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों आरो गोग्गो समाज दानायनि सोमोन्दै गुवारै सावरायना माखासे थांखिफोर आजावनानै लायो। जेनेयाव मैया थांनाय 15 अक्ट'आव मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव मोन्नैबो टीमा जोबोरैनो गोख्रोंमोन, जायनि जाउनाव इस्ट बेंगल एफसीआबो गरसे आरो बिनि हेंथायै गेलेनाय केरेला ब्लास्टाराबो गरसे सोनानै मोन्नैबो टीमा ड्र' जालायदोंमोन। आरो दिनै जानो गोनां ISL जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव मुम्बाइ सिटीनि हेंथायै गेलेगोन हायद्राबाद एफसीआ। 13आव गोजोनथाव खौरां, बावैसो सिगां जानानै थांनाय बड'लेण्ड आइडल अनलाइन सिंगिं कम्पिटिशननि फिथाइखौ फोसावना होबाय। बे अनलाइन सिंगिं कम्पिटिशनाव गावसिनिफ्राय बिजिरनानै बादायारिफोरखौ देरहासार खालामाखै। सिगाङावनो फोसावना होखानाय बायदि रायजो राजाया जायखौ बांसिन मोजां मोनदों एबा भट होदों बिथांमोनखौसो सायख'नाय जादों। बिथांमोनानो जाहैबाय सेथियाव सन्जिब बसुमतारी धेमाजि, नैथियाव सनिया ब्रह्म सनितपुर, थामथियाव मनमि ब्रह्म क'क्राझार। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।